खुसियाव ओरैबायदि समायना रमायना मोनसे अमा थावख्रि मिउजिक फेस्टिभेल जागासिनो दङ थ' आंनि गोसोनि जा गोजोननाय आं बुंनानै फोरमायनो हानाय नङा नोंथांमोननो नोंथांमोना नुखादों आंनि रायलायनाय हां लानायजोंनो आं दासो मोसाखांदों ओमफ्राय गिबि खेबनि थाखाय जिहेतु अमा थावख्रि मिउजिक फेस्टिभेला जानानै थांगासिनो दङ नै दायो बिराद गाजा गोमजा जोंहा मानसिफ्राथ' बुंनो नाङा लोब लोब फैजोबदों जेरैबायदि सापर्ट नागिरदोंमोन अमा थावख्रि मिउजिक फेस्टिभेलनि अर्गेनाइजारफोरा थ' बिब्दिनो बिथांमोना रेसपन्सखौ मोनदों आसा खालामो नेक्स्ट बोसोरावबो बेनिख्रुइ साबसिन हामसिन अमा थावख्रि मिउजिक फेस्टिभेला जागोन आं बेखौनो आसा खालामो आरो बिसेसके अमा थावख्रि होनना बुङोब्ला जोंनि बर'नि खायद' होननानै बुंदों औ नंगौ अमा थावख्रि बयबो मिथिखायो अमा थावख्रिया नुनायाव फिसा जानांगौ नाथाय बिनि गुना बिराद गिदिर आरो थिग बिब्दिनो जोंनि बे फिसा जायगा डिमाकुसियावहाय उदालगुरि जिल्ला डिमाकुसि जायगायावहाय ओरैबायदि मोनसे गिदिर फेस्टिभेल मिउजिक फेस्टिभेल अमा थावख्रि नामखौ दोननानै ओरैबायदि गोजोननाय मोन्दों जाहाथे गुबुन जायगानि मानसिफ्राबो अमा थावख्रि मिउजिक फेस्टिभेल होननानै बुङोब्ला बे फार्स्टनि मिनिंखौ मिथिग्रोनो लुबैगोन थ' बे मिथिग्रोनो लुबैनायावनो जोंनि बर'आ मिथिजानाय जागोन आरो थ' आंबो बारा मोजाङै मिथिजोबा अमा थावख्रि मिउजिक फेस्टिभेलनि नामखौ मानो थाखाय दोनदों नाथाय आंनि बे साननो हानाय मेलेमाव आं साननानै मोन्दों जे अमा थावख्रि मिउजिक फेस्टिभेलनि मुंजों जोंनि बर' सुबुंफोरखौ बाहेरनि बा आलदा मानसिफ्रा एसेबाबो मिथिनो मोनगोनखौ बिथांमोनाबो लुबैदों आरो आथुर जाबाय आङो देग्लाय गोदान बोसोरनि थाखाय मोनथाम मिउजिक भिडिअनि शुटिंआव बिजिमोन बेनि थाखायनो एसे आथुर जाबाय आरो नेक्स्ट पार्सनेलि मा थांखि लादों उननि समावथ' नोंथांमोना नुखागोन जोंनि सावथुन फैगासिनो दङ दानो आं खोन्थाथ'ला मोजां मोजां मिउजिक भिडिअसबो फैगासिनो नोंथांमोना नायाखैब्ला जाला जाला होननाय मिउजिक भिडिअखौ नायबानो जाबाय आरो लोगोसे दा गोदानै ओंखारदों साला ला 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 थ' बेखौबो नायगोन होननानै मिजिंथिबाय